साल वर्ल्ड पिपल्स इंडिजिनास डे जों अमनो फरेस्ट डिपार्टमेंट नि बखाक्तै सुकान्त एकाडेमी वो जों पालाइखा तिनी इंडिजिनास नि 9 जन पर्सनालिटीज जरा राइटर पोएट सोशल सर्विस खालायनाय रक फक म्यूजिक को जरा चिनी बसंगनि बागै सामुं तांनाय आमतै बरम गोनां रगनो बरम गोनां जोंनो जों दिनै सम्मानना रखा बरम रखा बरम गोनां नंद कुमार देवबर्मा विकास राय देवबर्मा मैडम दीपाली देवबर्मा बुधुश्री कलय बुधराय देवबर्मा अमो आहाय संरनो जों दिनै फरेस्ट डिपार्टमेंट नि बखाक्तै बरनो बरम याफारका जे चिनी कल्चर चिनी मानिकक चिनी तंमुं सामुं रगनो बरक प्रोटेक्ट खालायमानि बागै बरकनो नुगै बरकतेबो इंस्पायर होननान बागै दिनै जों बरनो मेमेन्टो याफारका स्मॉल टोकेन किसिसा रांबो जों बरनो रखा एवं तेकेसा बरम ब्लाइबो बरनो जों याफारका आहिक्लाय जों दिनै पालाय लेखा एवं इंडिजिनास बरकनो रेसपेक्ट मारनाय बरं कल्चर नो प्रोटेक्ट मा खालायनाय लैंग्वेज नो प्रोटेक्ट मा खालायनाय आबुनि उपरनो दिनै जों डिस्कशन नखा एवं बेलाय काहामके हम ददम खैनो अ पान्दा पाइखाय जतनो बेलाय बेलाय हामबाय